बेनि सिगाङाव जोंहा रौता बियाब बाथौ गौथुमनि हाबाफारि जादोंमोन बाहायबो नुजानानै फैदों आङो बेनि उनाव खाथियावनो जोंहा ब्रह्म धोरोमनि हाबाफारि जाबाय थादों बाहायबो एसे नुजाना फैबाय खोनानो मोनबाय जे बेहाय जोंहा माजबाद बियाब बाथौ गौथुमनि हाबाफारि जाबाय थादों नुजालांनि सावरायलांनि एसे जों नायलांनि पालाय जोङो बाथौआरिफोरा थारैनो बेसेबां बाथौखौ मोजां मोनमारो गोसोजोंल' मोजां मोनो ना नोङो गावनि देहा सोलेरजों मोजां मोनो ना ओरैनो खुगायावल' मोजां मोनो दा बेफोरखौ जोङो नायनो रोंनांगोन आरो दिन्थिनोबो रोंनांगोन दा जों बाथौआरिफोरा आंबो सासे बाथौआरि हिसाबैनो खोथाखौ बुंनो नागिरदों आङो कुनु राजनीतिकनि सासे व्यक्ति हिसाबै बुंनो नागिराखै माने आङो दिनै सासे राजनीतिकनि व्यक्तिब्लाबो राजनीतिकनि व्यक्ति हिसाबै बुंनो नागिराखै सासे साधारन व्यक्ति हिसाबै साधारन बाथौआरि हिसाबै बुंनो लुबैयो जे जोङो बयबो साफ्रोमबो थांनानै थानाय समाव साफ्रोमबो व्यक्तिया बा बिसेसकै जोंनि बर'फोरा बाथौ धोरोम सिबिनानै ओरैबायदि मोनसे पर्यायसिम सफैबाय बाथौ सिबिनानै जोङो ओरैबायदि मोनसे आदर्श देखायनो रोंबाय बाथौ धोरोम सिबिनानै जोंनि गथ' गथायफोरा ओरैबायदि आब्रुथि जादों बेनि बिदिन्थि जों होनांगोन आरो बिनि जोङो मोनसे गुबुन माहारिनि बा जोंनि माहारिनि गुबुन धोरोमारिफोरनो जों दिन्थिनो रोंनांगोन जों आदर्श महरै साफा साफा व्यक्ति जानांगोन बाथौ सिबिनानै नोङो मा रोंदों मा सोलोंदों आरो गुबुननो मा फोरोंदों बेफोर मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो जोंनि न'खरनिफ्राय गामिनिफ्राय ओनसोलनिफ्राय जोंनि समाज बा जोंनि बिटिआर हालामनि गासैबो रायजो राजाफोरनो मोनसे मडेल हिसाबै जों बाथौआरिफोरा फोरोंनांगोन आरो बेखायनो दिनै बाथौआरिफोरखौ बाख्नायदों आरो दिनै बाथौआरिफोरखौ बाख्नायालासिनो बर'नि सासेबो सुबुङा थानो हाया मानो बर'निनो गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोर दङ थेवबो बिसोरो दिनै बाथौ धोरोमखौ बाख्नायो मानो दिनै बर' माने बाथौ माने बर' बेबायदि बुंनो गोनां जादों बर' माने बाथौ माने बर' माने बेबायदि बुंनो बाध्य जादों दिनै आरो जेरावबो बाथौआनो हाबजोबनानै दङ माने जातिनि मोनफ्रोमबो खामानियाव हारिनि मोनफ्रोमबो बिथिङाव बाथौ हाबनानै दङ माने दा बेखौ जोङो आब्रुथि महरै दिन्थिलांनो रोंनांगोन माने दा बेखायनो जोङो जोंनि धोरोम सिबियारि बाथौसाफोरा जोंनि फैबाय थानाय जेनेरेसननो जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैनो फोरोंलांनांगोन आरो दानि जोलैया जेब्लाबो सिबिनो रोंनांगोन सिगांनि जाय व्यक्तिफोरा दिनैनि नैबे अबस्थासिम बाथौ धोरोमखौ लाबोबाय बिथांमोननि दैदेननायाव बिथांमोननि नाजानायाव बिथांमोननि जिथु सिबिनाय बेजों दिनै जों नैबे अबस्थासिम सफैबाय बेखौ जोङो जेब्लाबो नाम लानांगोन आरो बिथांमोननि मुंखौ जेब्लाबो जोङो गोसोआव लाबाय थानांगोन खारन जों जेब्ला उन्दैमोन एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव फरायोमोन बाथौ धोरोमा बेबायदि नङामोन आरो बेबायदि जोङो महर गोनां सापना हामना समायना
बेबायदि नङामोन दिनै बहाबा बाथौ थानसालियाव थांनो होनना बुंब्ला बबेबा बाथौनि सावरायनाय मेलाव थांनो होनना बुंब्ला रावबो फावसाया आरो रावबो जोंनि बर' माहारिनि बाथौआरिफोरा आं बाथौ धोरोम सिबियो होननानै बुंना लानो लाजिला माने बे अबस्थायाव दिनै फैबाय जोङो माने फैबाय माने मोजां मोनसे अबस्थायाव फैबाय जों दा बेखायनो बेखौ जोङो मोजाङै दैदेनलांनांगोन मोजाङै साबनाय हामनायै जोंनि जाय सिबियारि बिथांमोनखौ जोङो फोरोंनांगोन समाज मोनसे जौगानोब्ला हारि मोनसे जौगानोब्ला बै हारिनि धोरोमारि बा बै हारिनि धोरोमफोरा बिराद गिदिर बिफाव लायो जाहैबाय बर' हारिया जौगानोब्ला बर' हारिया गेरेमसा मोनसे हारि महरै सिनायथि मोनोब्ला बाहाय बाथौ धोरोमनि गोबां कन्ट्रिबिउसन नांगोन नङाब्ला बर' हारिया गेरेमसा हारि जानाय नङा माने बर' हारिया गेरेमसा माहारि जानायनि गुदियावनो थानांगोन बाथौ धोरोमनि कन्ट्रिबिउसना सरकारा सरकारि भाबै माखासे आसनिफोरखौ हरगोन लामा जाम्फै दालां माबा मोनसे आसनि होगोन किन्तु सरकारा बे समाज फोसाबनायनि दायित्वखौ लानो हानाय नङा सोरबा सासे सुबुंखौ थिक खालामनाय समाजनि बेबस्थाफोरखौ आसार खान्थिखौ थिक खालामनाय बेखौ सरकारा हानाय नङा बेखौ हागोन होनना बुङोब्ला जोंनि धोरोमारि आफादफोरा जोंनि माहारियारि आफादफोरा बेखायनो समाज मोनसेखौ आब्रुथि गोनां खालामनोब्ला बै हारिनि माहारियारि आफाद धोरोमारि आफादफोरा बिबान लानांगोन अब्लासो जोंनि समाजाव गोरों गोरों व्यक्ति ओंखारगोन मोजां व्यक्ति ओंखारगोन सरकारा आर्थिक भाबै जों माबा मोनसे हेफाजाब होनो हागोन किन्तु सरकारा सासे सुबुंखौ आसार खान्थि गोनां आब्रुथि गोनां खालामनायाव गोबां हेंथा दङ दा बेखायनो जों लुबैदों आंबो सरकाराव बा सरकारनि सासे व्यक्ति जानानै दिनै नुबाय जे सरकाराबो मावनांगौ बिराद बिबान दङ समानै समानै जोंनि धोरोमारि आफाद माहारियारि आफादफोराबो बिबान दङ जों नुबाय दिनै आङो सरकाराव थानानै गोबां नुबाय एक बोसोराव बे एक बोसोराव जे जोंनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि अफिसफोर दङ डिस्ट्रिक्ट अफिसफोर दङ बा जोंनि सेक्रेटारियेट अफिस दङ बर' अफिसारफोर नागिरनानै जों मोना मोनथिबायना बर' अफिसारफोर साननानै आसि बिजौआव साननो हायो जोङो बे गुवाहाटीनिफ्राय बबेबा जरहाटनिफ्राय सब साख्रि मावफैजोबनाय गोजा माने साख्रिफोर फैयोब्ला बहाबा साख्रि मोनसे लांदां जानानै थायोब्ला जोंनि बर'फ्रा जेबो मिथिया माने कारण अफिसार गैया जोंनाव दिनै जोङो नुबाय जे जोंनि मोनब्रै जिल्ला बे मोनब्रै जिल्लाखौ दैदेनग्रा जिल्ला बेंगिरि डीसी एसपी सासेबो बर' गैया बिराद दुखुनांथाव आरो जोंनि बीटीसीखौ दैदेननाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायनि सहि नङाब्ला जेबो माने बे माने जौगाथाय हाबाफारियानो जाया बेफोरबायदि मानसिफ्रा सब गुबुन हारि गोजा दा बेबायदिजों जोङो बेसेबां जोरगोन बेबायदिजों जोङो बेसेबां दावगालांनो हागोन दा बे साननो गोनां माने जोङो दा बेखायनो जोंनि ओनसोलखौ जोङो जौगाहोनोब्ला जोंनि बिथाखौ जों थिक खालामनोब्ला
जों मानसि बानायनांगोन मानसि बानायाब्ला जोङो बड'लेण्ड मोनब्लाबो बे बड'लेण्डखौ जोङो सालायनो हानाय नङा माने बेबायदि उदाहरन बिराद दङ रायजो मोननानैबो रायजो गोमानाय जोंनाव बिराद दङ माने धोरोम थानानैबो धोरोम गोमानाय बिराद उदाहरन दङ माने जोंनि खाथियावनो कक बर'फोरा त्रिपुरायाव कक बर'फोरा रायजोमोन त्रिपुरिफोरनिमोन त्रिपुराया किन्तु दिनै त्रिपुराया त्रिपुरिफोरनि जानानै थायासै बे बाङालिफोरनि जाबाय दिनै कक बर'फोरा सालायोमोन मोनसे समाव त्रिपुराफोरनियाव ना अफिसार दङ ना एसीएस अफिसार दङ ना आईएएस अफिसार दङ ना डक्टर दङ ना इन्जिनियार दङ लासै लासै सासेनि उनाव सासे गोमा दिनै बेंगलिफोरासो त्रिपुराखौ रायजो खुंबाय दिनै त्रिपुराया त्रिपुरिफोरनि खामोन बेखौनो दिनै बिथांमोना मा जोंनो रायजो नांगौनानै उल्था बिफिननांगौ जादों गावसोरनि हायावनो गावसोरनो आलाय सिलाय माने दा जोंबो बेखायनो जोंनि बिथाखौ जों दानिफ्रायनो जुदि थिग खालामाब्ला जोंबो जोंनि धोरोमनि अबस्थाखौ दानिफ्रायनो जुदि थिग खालामलाङाब्ला बिथाया जुदि थिग जायाब्ला बिथानि सायाव जों जा न'खौ लुगोन बे न'आ मजबुत जानांगोन आरो न'आ मजबुत जानांगौब्ला बिथाया मजबुत जानांगोन आरो दा बेखायनो जोङो फारफ्रोमथिंनिफ्रायबो बे खोथा बाथ्राफोरखौ जोंनि माहारिफोरनि गेजेराव जोङो सावरायनांगोन आरो जों बुंबाय थादों मानसि बानायनांगोन आरो जोंनि गार्जेनफोराबो दायित्व लानांगोन राजनिति पार्टिफोरा फैगोन थांगोन दालांफोरा बानायगोन बायगोन लामाफोरा बानायगोन बायगोन आरो गोदान जागोन लामा दालां जाबानो हारिया जौगाया लामा दालां जाबानो मोनसे हारिखौ जौगासार हारि होननानै बुङा हारि मोनसे जौगासार जानोब्ला बे हारियाव गिदिर अफिसार जानांगोन सृष्टि जानांगोन बे हारियाव डक्टर इन्जिनियार आईएएस अफिसार एसीएस अफिसार जोङो बानायनांगोन माने नङाब्ला जोंनि बे रायजोखौ मालाया सासन खालामगोन राजनितिफोरा दान्दिसेनिल' किन्तु अफिसारफोरा जाबाय 60 बोसोरसिम 60 बोसोरसिम बे अफिसारफोरा बे जायगाखौ नायगोन जौगासार होगोन बेबायदि मानसि बानायनांगोन जोङो बेखायनो गार्जेनफोरखौ जों खावलायदों जे जोंनि इयुन जोलै उन्दै गथ'फोरखौ जोङो जोथोन लानांगोन मोजाङै लेखा फरायहोनांगोन मोजाङै बिथांमोनखौ जोथोन लानांगोन धोरोमनि आयदाजों सासे मोजां व्यक्ति बानायनो नाजानांगोन लेखा फरा गोरों जाबानो मोजां सुबुं जाया माने दा मोजां सुबुं जानो जोङो धोरोमनि दहाय लानानै सासे मोजां व्यक्ति खालामनांगोन जाय व्यक्तिया गिदिरखौ सन्मान लानो रोंगोन जाय व्यक्तिया गावजों समानखौ मोजाङै रायज्लायनो रोंनांगोन जाय व्यक्तिया गावनि उन्दैखौ अननो रोंगोन बेफोरसो सासे मोजां सुबुं मोजां व्यक्ति दा बेफोरबायदि आदर्शआ जोंनि बाथौ धोरोमाव दङ आरो बियो जोंनि समाजनि गेजेराव दायो गोसारदों आरो मोजां महर मोनदों आं बेखायनो साबायखर होदों जाय बिथांमोना दिनै गावनि हाबा हुखा दोननानै गावनि न'खरनि जौगानायखौ दोनथ'नानैब्लाबो बाथौ धोरोम जौगानायनि थाखाय खामानि मावदों बिथांमोननि जिउआ जाहाथे गोजोन जायो दिनै बिथांमोनखौ जोङो हेफाजाब होनांगौ आरो आं बुंदों आरो आं मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि धोरोमनि बाथौ धोरोमनि जेब्ला मिथिं जायो बुंबाय थाबोदों जे धोरोमखौ अननो मोजां मोननो रोङो जेब्ला नोङो बै धोरोमनियाव बा बै धोरोमनिसिम नोङो माबा मोनसे
मोनसे अनसुंथाइ होगोन जाय धोरोमखौ नोङो सिबियो बे धोरोमनो नोङो जुदि आथोनाव थाखा जुदि अनसुंथाइ होआब्ला बे धोरोमनि प्रति नोङो अननाय थाया दा बेखायनो जोंबो लासै लासै दान होनो सोलोंनांगौ जोंनि सुबुंफोरा एसे खम दान होयो माने धोरोमनि नामाव बेखायनो धोरोमनि प्रति अननाया एसे खम थायो माने लासै लासै जालांगोन बे हेबिटआ आरो जोंनि गेजेराव बारायलांबाय थादों आरो बेखौ जोङो दायो खालामनांगौ माने जिखि जाया मानो नैबे समाव आङो गोजोननाय मोनदों गोजोननाय जासिहरदों नैबे माजबाद ओनसोलावबो जोंनि धोरोम सिबियारिफोरा गोबां खस्थ'नि गेजेरजों गोबां नखरारि जेंनानि गेजेरजोंबो धोरोम सिबिनायखौ जे दोनथ'वाखै धोरोम सिबिनायाव जे उन जानानै थायाखै आरो बाथौ धोरोमखौ सिबिनायाव जे उन जायाखै बेनो मोनसे बिदिन्थि आरो बेनि थाखायनो आं नोंथांमोन बयखौबो साबायखर जासिदों बे समाव दैदेनगिरि बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिबाय आबौ दौरिमोननो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय जासिबाय आरो गासिबो